सन्जय सरगियारिखौ हयथ' गियो होननानै गुबुनफोरा जोंनियाव बुजायफैदों हयथ' जानोबो हागौ जे बिटिआर सुक्तिनि सायाव माबा मोनसे सिङाव हाबनानै दङ नामा बिनि पर्यायाव जोङो उननि बाहागोआव बुंगोन बेखौ तदन्त खालामबाय थादो बेखौ मानो गियो बिटिआर सुक्तियाव निश्चय माबा मोनसे गोरोन्थि दङ नामा बिनि सायाव गिदों होननानै जोंनियाव फोरमायबाय थादों बेखौ जोङो तथ्यखौ उनाव होगोन साननै सानथामनि उनाव दिनैनि दिनाव बियो गुबुन जायगानिखाय गुबुन जायगानि थाखाय जोङो बेखौ हारायहोनो हागोन होनना जोंहा मिजिंथिनाया दङ आरो निश्चय जोंनि लकेला सानगोन मानो होनबाला जोंहा फैबाय थानाय उननि नव प्रजन्मफोरनि थाखाय बेवहाय लकेल केन्डिडेटआनो गैयामोन नामा 10 बोसोर एगारनो थाखाय बियो सैथो खोथा आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदारमोन इउपिपिएल पार्टियाव दा फैयै फैयै दिनै जोङो जोंनि हरिसिंगा बियाबनि 7 बिजाथि दंमोन लकेल हिसाबै नाथाय जोङो लकेल हिसाबै जोङो मोननो हायासै आंबो मोननो हायासै बिथिं जोंहा लिटन दैमारि दंमोन जसि खाख्लारि आरो रबिन्द्र बाग्लारि आदा दंमोन दा जोंनि रायजो राजा हरिसिंगा बियाबनि रायजो राजाफोरा लकेल बिजाथि मोननायब्ला हामगौमोन बा लकेल नांथारगौ होनना डिमान्ड होनायाव जोंबो बेबायदि हाइकमान्डआव बा जोंनि जिल्ला लेभेलाव गोबां जोङो दाबि खालामदोंमोन रायजो राजाया जोंजों ओंखारफादोंमोन जोंनि इउपिपिएल पार्टिनि गोबां दैदेनगिरिफोरा जोंजों दंमोन हाइकमान्डआव जनायदोंमोन भिजिट खालामदों होनना बुंदोंमोन बेबायदिनो लकेल केन्डिडेट फैगोन होननानै जोंनो बिदि मोनथिबो होनाय जादोंमोन नाथाय बेबायदि जोङो फिथाइ थायनाय जों मोननो हायासै दिनै बे बिथिङावनो नोंथांमोनखौ खावलायनाय बादियै जोङो नोंथांमोना फैदों बेवहाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे जों फैबाय थानाय समाव जि नैबे 22 अक्ट' सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय जोंनि लकेल बिजाथि मोनै हिसाबै जोङो इउपिपिएल हान्जाखौ दिनै जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय रिजाइनेसन लेटार लिरदों फ्राय जोङो दिनै बेयाव 100सो दङ आरो गाबोननि समावबो माखासे मानसिफोरा जोंनि बिबानगिरि बा जोंनि सापर्टार बा जोंनि बिबानगिरिफोरा रिजाइनेसन होगोन दा दिनै जोङो 100नि खाथियाव दिनै जोङो रिजाइनेसन होगोन बेनो जाहैबाय थांखिया जोंनो सन्जय सरगियारिखौ नाङामोन आरो जों थांनाय समफोरावबो बुंदोंमोन बिनि बेबहार पार्टिया मोजां नङा आरो थांनाय समाव जि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि थाखाय रायजो राजाफोरा बेखौ सिनाय मोनियाबो भट होनानै देरहासार खालामनानै हरबाय नाथाय बिनि बेबहार पार्टिखौ मोजां मोनैनि थाखाय रायजो राजाया दिनै बेखौ सिङाव रावबो मोजां मोना बेयो सैथो खोथा बयबो रायजो राजाफोरा दिनै बिनि उत्तरखौ होगोन आरो थांनाय समफोराव जोंनि जायफोर दाबिदार 7 केन्डिडेटनि जकार होननानै बुंदोंमोन बिथाङा मानि थाखाय जकार आं दिनै बुंसिगोन बेखौ बिथाङा मानि थाखाय जकार थांनाय समाव बियो जोंनि इउपिपिएल सरकारखौनो बियो माने केस होदोंमोन फ्ल'र टेस्ट नायनो थाखाय बेखौ बियो उइद्र'बो खालामाखै दिनैसिमबो हयथ' हाइकमान्डआ दिनै लाजिनानै उइद्र' खालामबाय होनना बुंनोबो हागौ नाथाय आंनि मिन्थिनायाव उइद्र' खालामाखै आरो बे मोनसे थांबाय आरो मोनसेया जाहैबाय बियो बिथाङा रिजाइन होदोंमोन EM मोननैनि थाखाय बे रिजाइनेसनखौबो बियो उइद्र' खालामनानै लादों अब्ला सोर जकार गावसो लाजिनांगौमोन नङा होमबा रायजो राजा बा गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै बियो आं इलेक्सन गेलेला मा गेलेला बेबायदि बुंथिंबाय थानायाव जोंनि रायजो राजाफोरा माने लकेल केन्डिडेट मोनोब्ला जागौमोन होननानै बेबायदि दाबि खालामदोंमोन आरो बिथाङा जोंनि उदालगुरि बासिबो नङा आरो जोंनि बिटिआरनि बासिबो नङा बिथाङा कार्बि आंलंनि जायगानि आरो बुंनो थाङोब्ला बियो नेम मथे इलेक्सनबो गेलेनो मोननाङामोन दा बिनि सायाव जोङो नायबिजिरगोन बिनि तथ्यखौ जोङो RTI होनानैबाबो जोङो नायगिरनो थाखाय दायो थियारि जानानै दङ माबायदि जागोन बेखौ जोङो नायगोन आरो बिनि बेबस्थाखौ जोङो लानाय जागोन दा बिनि सायावहा जोङो रायजो राजा आरो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिनै दिन्थिदों आरो फैबाय थानाय समाव जोङो गुबुन पार्टिखौबाबो जोङो देरहाहोनायनि जोङो थांखि लादों आरो जोङो रायजो राजाफोरा जोंखौ निश्चय सापर्ट खालामगोन मानोना बेयो गुबुन जायगानि आरो बिथाङा बेबहार पार्टिया मोजां नङा बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ जोङो मबे पार्टियाव थांगोन मबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन बेखौ जोङो साननैसोनि उनाव जोङो मोनथिगोन उदां बिसारथिनि सायाव जोङो बेबायदि जोङो थिरांथा गाबोन जोङो होनायनि थाखाय थांखि लादों बेखौ जोङो गाबोन ओंखारलांगोन होननानै जोङो सिन्था खालामदों बयबो जों सावरायदों बिनि उनाव जोङो मा बेबस्था लानाय जायो बेखौ जों सावरायगोन सासे जागोन जोङो दा बुंथ'वा जेखि जाया जों सासेनि जोङो गाबोन नमिनेसन साबमिट होगोन जोङो सन्जय सरगियारिखौ नाङा रायजो बाखियानो आं बुंनायल' बाथ्रा नङा आंनि फेजेननाया हयथ' आं हारसिं हायाबो जानो हागौ रायजो राजाया निश्चय सापर्ट खालामनानै बेखौ फेजेनखाथारगोन होनना जोंहा बिसासाव दङ बेबायदि हिसाबै खोमाना लानाय बायदि जाहैसिगोन जोङो गोबां आपिल खालामदोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' चिफ बिटिआरनि बिथाङा जोंनि बुंनायखौ खोनासङासै आरो गावआ हयथ' बिथांखौ गियो नामा
जों खोनाबाय थादों बेखौ गिनानैनो होदों होननानै अब्ला जोङो साब्रैखौ गियालासिनो हारसिंखौ बोरै गिखो बा जोङो एनडिएफबिखौ अनार होयो जोङो गबिन्द सारमोनखौ अनार होयो दा बेबायदिनो रुजुग्रा दङ बिसोरखौ जों अनार होयो आरो बेबायदिनो एनडिएफबि केडारफोर दङ नाथाय गुबुन गुबुन एनडिएफबिनि बेबहार बाथिया बेलेग आरो बिनि बेबहारा बेलेग बेनिखायनो जोङो बिथांखौ माने मोजां मोनाखै होनना दिनैनि तारिखाव जोङो बुंनो थांगोन निस्सय बियो सैथो खोथा मैयासिमहालागै जोङो माने लकेल बिजाथि होगोन होननानै जोङो मोनथिना मोनबाय थादोंमोन बेयावहा सोरखौ होगोन बिथांमोनाबो बुङाखैमोन हाइकमान्डआ खिन्थु लकेल फैगोन होननानै जोंखौ माने बिदि मिथिहोबाय थादोंमोन मिजिं जोंबो खालामबाय थादोंमोन जे जोङो लकेल केन्डिडेट मोनगोन होननानै नाथायबा हरखाबै सन्जय सरगियारिनि नामा फैबाय जाहा बुंनांगौ गैयामोन जोङो एनडिएफबिखौबो अनार होयो जोंनि हरसिंगा समस्तिनि सोरबा एनडिएफबि थानायमोनब्ला होनायमोनब्ला जोङो बेखौबो जोङो सनमान होनानै जोङो देरहाहोनायनि खामानिखौ जों मावगौमोन निस्सय बिथाङाबो जोंजोंनो बेबायदि गामियाव थानानै जोंनि गामि खाथिनिनोमोन बेयावनो जोंजों स्कुल मोनसे आंनि गामि खाथियावनो दंमोन बेयाव फरायोमोन बिथाङाबो बिदि हिसाबै रायजो राजाफोरा बेखौ मोनबाबो सन्तुष्ट जागौमोन होननानै जोंनि सिगाङाव खावलायदोंमोन आरो जोंबो बिथांखौबो सापर्ट खालामगौमोन फैनाय मोनबा बिलिरथि वारि बिलिरथि वारिया लकेलानोमोन बियो खिन्थु माने बिथाङा बे आन्दलननि समावहा गुबुन जायगायाव थांना थाहैदों बेखौ जों मिथिनो मोनो खिन्थु उन्दैनिफ्राय जोंबो लोगो जानो मोननाय हिसाबै बिथांखौ जोङो लकेलानो सानना लानो हायो सन्जय सरगियारिखौ हयथ' गियो होननानै गुबुन गुबुनफोरा जोंनियाव बुजायफैदों हयथ' जानोबो हागौ जे बिटिआर सुक्तिनि सायाव माबा मोनसे सिङाव हाबनानै दङ नामा बिनि पर्जायाव जोङो उननि बाहागोआव बुंगोन बेखौ तदन्त खालामबाय थादो बेखौ मानो गियो बिटिआर सुक्तियाव निस्सय माबा मोनसे गोरोन्थि दङ नामा बिनि सायाव गिदों होननानै जोंनियाव फोरमायबाय थादों बेखौ जोङो तथ्यखौ उनाव होगोन साननै सानथामनि उनाव दिनैनि दिनाव बियो गुबुन जायगानिखाय गुबुन जायगानि थाखाय जोङो बेखौ हारायहोनो हागोन होनना जोंहा मिजिंथिनाया दङ आरो निस्सय जोंनि लकेला सानगोन मानो होनबाला जोंहा फैबाय थानाय उननि नब प्रजन्मफोरनि थाखाय बेवहाय लकेल केन्डिडेटआनो गैयामोन नामा 10 बोसोर एगारनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोरावबो जोङो एग्जाम्पल हिसाबै नुदों जायफोरनि नामखौ आं बुंनो सानाखै चिरां दुवारनि खोथा बेवहाय माने केन्डिडेट दंमोन बेखौ गुबुन जायगायाव हरदों जों बेबायदि नुनो मोन्दों जोंनिखौबो गुबुन जायगायाव हरनांगौ बेखौ अत्यन्त इसेबां मोजां मोन्दोंबा जोङो बेखौ लुबैदोंमोन